Lagaw. Welcome back to my YouTube channel. Actually, नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय. Actually दिनैहाय जोंहा बैसागु मोसानायनि पार्टि जाहांदों आरोना लोगोफोर. बेखायनो नै इथिंजाय बक्स रेडि ओमफ्राय इथिंजाय ओमफ्राय दङ ओरैजाय केम्प बानायदों आरोना लोगोफोर सानसेनि थाखाय. Actually दिनैहाय पार्टि जानो नागिरदों आरोना लोगोफोर. नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोननो जिहाय देखायलांगोन आङो. अदाब गोदाननि दे. Jai Brahma, deh, orang ada. Sungbaina, sungbai. Actually, ting bonsin gasno. Actually, नै लोगोफोर पार्टिनि दांगासिनो आरोना इथिं बयलार माबेसे. Actually, बयलार 7टा होबाय नै लोगोफोर बैसागुनि पार्टि जानाय नामाव. Hey! Actually मोसागासिनो आरोना नै लोगोफोर. Lagaw. दे, उसा दे. Lagaw. जोंना इउटिउबार सारा. Actually, दै फुदुंदों आरोना लोगोफोर ओंखाम संनो थाखाय. मानसि फैथ'वाखै आरोना रावबो लोगोफोर. Actually नै इथिं लागायगासिनो दं आरोना. होगासिनो दं बेदर गोदानाया नै. बेदर गोथां जानो दे. रेडि? स्टार्ट होदो सादे. चिकेन डिनार का. पार्टिनि बेदर गोजासिनो दं आरोना लोगोफोर एक्चुअली. पार्टिनि लोगोफोर एक्चुअली एवगासिनो दं जोंना. लागाव एक्चुअली बैसागु मोसानायनि पार्टि आरोना लोगोफोर बियो. लागाव एक्चुअली दायो संनो नागिरदों आरोना बेदर संनो नागिरदों. लागाव एक्चुअली मा संदों नायनि आरोना. एथिंजाय मा संदों? एथिंजाय दालि ओंख्रि संदों. ओमफ्राय इथिं बेदर संनो नागिरदों आरोना लोगोफोर दासो. एक्चुअली दासो संगासिनो दङ. ओमफ्राय इथिं मा दं नायनि. इथिं दै गोजा आरोना लोगोफोर बाल्थिङाव दै गोजा. ओमफ्राय नैथिं लागायबाय. पियासखौ होबायानो लोगोफोर पार्टिनि. जोंना रिपर्टार सारा संबोदों नै लोगोफोर. लागाव. ओमफ्राय इथिंजाय मा दङ? नै लोगोफोर बेदरा नै बे जाबाय बयलार बेदर आरोना. बयलार बेदर. ओमफ्राय इथिंजाय मा दङ? इथिं बिलाइ नै लोगोफोर बिलाइजों बेदर संगोन आरोना. ओमफ्राय बेयो दङ मा दङ? नै लोगोफोर बे दङ ओंखामबो संदों लोगोफोर. ओंखामबो जागोन आरोना एक्चुअली ओंखामबो जानो नागिरदों आरोना लोगोफोर पार्टियाव. बिथिंजाय लागायगासिनो जोंना दामग्रा मोसाग्राफ्रा मोसागासिनो दं ओरैजाय. ओमफ्राय इथिं संग्राफ्रा संगासिनो दं आरोना. नै बे सिङावनो जागोन लोगोफोर बे सिङावनो. लागाव दे. बे जाबाय मा मस्ला मस्लि बानलु देनाय आरोना लोगोफोर. एबार दालि सिगोन आरोना नै लोगोफोर बेदरा होबाय. लागाव लानि लोगोफोर बेदरखौ बयलार बेदर आरोना लोगोफोर. लागाव बे दंखाना दंगासिनो. लागाव जोंना नै रिपर्टार सारसो दै बिथाङा. एक्चुअली दांखायो मोसालां संनाया. दायो हालदै होदों आरोना लोगोफोर गोमो जानायनि हालदै लागायबाय. पेकेटनि दालिखाबाय लोगोफोर हालदैखौ. लागाव इथिंजाय एक्चुअली दालि ओंख्रि आरोना बियो लोगोफोर. दै होबावदों. नै इथिंजाय लोगोफोर जोंना दै रोगागासिनो दं आरोना हिन्जावसाफोरा. इथिंजाय माखासेफोरा संगासिनो दं जोंना. बेदरा मोनाखैलै नायसै नै एबार लोगोफोर बिलाइ होनो नागिरबाय आरोना. खनसे बेलथायबाय एबार. बिलाइ होनोसै आरोना एबार लोगोफोर. होना होदो दे हो. बिलाइ होबाय आरोना लोगोफोर बिलाइजों बयलार बेदर. खोबना होबाय आरोना एबार लोगोफोर. एबार खनसेयाव मोनखासिगोन दे. दालि खाटा बानायगासिनो दं लोगोफोर नै दालि खाटा बानायदो आरोना लोगोफोर. नै जाबाय बिदिनो जाखायो गोलावैनो जाखायो नै. एक्चुअली जाबाय नै लोगोफोर दालि खाटाया. लागाव लागाव दालि खाटा एबार दालि सानै लोगोफोर दालि खाटा बानायबाय आरोना. सबाइ ओंख्रि होनना नायदो लोगोफोर. बेस्रा सबाइ ओंख्रि होनना नायदोंमोन आरोना लोगोफोर. नङाबा दालि जानो थायबाय.
दालि खाथा सुगासिनो दं लोगोफोर दालि सानो एक्सुलि रेडि टु गो लागाव नै वाव लोगोफोर नै जाबायानोसै आरो लोगोफोर जानो एक्सुलि मोनसिगोन एक्सुलि बे दालि ओंख्रि आरोना ओमफ्राय इयो बयलारजों बिलाहि नै इयो दालि एक्सुलि ओंखाम जागोन आरोना बैथिंजाय ओंखामा मोनबाय बिथिंजाय दै दङ लोगोफोर एसे सुदो सुवाबा जानाय नंला इयो लागाव दालि खाथा एबार सासिगोन जोंना लागाव लागाव नै जोंना संग्राफ्रा एबार नालायसै लोगोफोर दे लागाय दे दासो मिट मस्ला होदों नै लोगोफोर ना दे एबार एक्सुलि नै लोगोफोर जानो जाबाय रेडि जाबाय आरोना नै पार्टिया जागासिनो दं आरोना लोगोफोर जाखानासो भिडिअ लानाय जाबाय दै होगासिनो दं जोंना नै पानि इउटुबारा लोगोफोर जागासिनो दं ओरैजाय माखासेफोराबो ओंखाम जागासिनो दं आरोना लोगोफोर बिथिं नै बेदरानो जोबलायलांबाय माखासेफोर रानग्राफ्रा जानो दंबायो आरोना लोगोफोर बिसोरो जायाथ'खायनो औ जागोन दे एक्सुलि नै जागासिनो दं आटाइ मोना दे एसे मोजाङै जालायदो